हेलौ लोगोफोर आंनि बिबिला चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। ओमफ्राय जों दा नै जोंनि गामि खाथियावनो आरोना बिराद मोजां साहा बागान दं आरोना। ओमफ्राय बेलासिनि बारहावाजों दा दसे बेयावनो बेरायना फैनो नागिरदों। ओमफ्राय नै जोङो दायो थांगासिनो आरोना। ओमफ्राय नै जोंनि गामिनि रायजो गिदिरनि गय आरोना, बियो बिराद गुवारखा। मालाय नोंसिना न'आ जि मोजां बाजैमोना नालाय ना, जा साफाखाना। आंखौ नुहुरबायदि नै बियो बाजै मिनि न' आरोना, जि साफाखा। माथो जि गय गायखाबाय, सिगाङाव बिदि नङामोन, जा सिरिखा। ओमफ्राय बाजैयानो गैया खोमा। मोनसिगोन ने? मोनसिगोन दा। होमबाबो थांबावनांगौ, ससे बैखौ बारबावनांगौसो ने? नै दुब्लियाव फैलाव। आं दिनैसो साहा बेरायफैबायहाय। मोनथारसिगोन जोङो। ओमफ्राय नुब्रांबाय ने? जि साफाखा, आयु सैथिबो साहा बागाना। माने फैबाय थांबाय आरो, जि मोजांखा। नायनोसै दिनै मालाबा बेयावनो एलबाम लाफैनांगौ। नै माथो आइबो दंफैयो बिथिंजाय। आयु नै जोङो माबा साहा बागान नायफैदोंहाय। जा साफाखानाय, आयु गासिबो। मालाबा सुट लाफैनांगोनहाय बिसोरनाव, एलबाम लाफैनांगोन। साफाखानै बेयावनो बेरायगोन नै लिंबोबाय। फैद' बेराय होननाया। जुम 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 साहा बागान, जुम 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 नै नानि मोनहा हाबलांबाय। जि हाबनो लुबैयो बिसोरो ओरैबायदि। बेयावनो आंखौ दाख्लैनिफ्रायनो माने बेयावनो लिंगासिनो आंखौ बिसोरो। ओमफ्राय नै गसा हाबलांबाय, जावज्राव जुज्राव होनजोब्बाय सयथिबो। ओमफ्राय नों हाबा? हाबदो नै, आंबो हाबगोन दायो। बिलाय थौदो थौ नै, जि सान्दुं खामखादों बोरैबा। ओमफ्राय जों दायो फैबाय आरो बेरायखांनानै। ओइ ओइ, आङो माबा गादों, माबा खालामदों। फै नुजानोबा बाजै, नुजानोबा फै। फै नुजानोबा फै, नुजानो लुगैदोंबा। जोङो दायो फैयै फैयै फैनानै आनैमोननि लामायाव जिरायबाय आरोना। फाथै लांफानि जोङो आनैमोनाव बिराद फाथै दं आरोना। ओमफ्राय आनैया दासो फैगासिनो नै। दे दे खाद' दा मोनागोन। ओं बोरैथो फैद'। मोजां मोजां नायनानै खायावनो दंबा थांनो गिबायबा। गोरा हमखा, मोजां हमखा। दे ओंखारदो। हाबाय दा माथो नोंलाय, ओंखारनोबो हाबाय गाखोनोबो हाबाय। माइदां गैयाबा मोनजालामोन माथो। बिसो खाथिबायहाय, माइदांआसो खाथिबाय। गैलामोन माइदां फैफायामोनबा। फैदो। थांसै नै न'आव। जि साफा नंखाबाय दासो, स्रां स्रां स्रांनो थांसै। हेल' लोगोफोर, जों न'आव मोनफैबाय नै। लोगोफोर, आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।